আমাৰ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া বেলেগে কি কয় নাজানো মোৰ ফালৰ পৰা মই এখেতক চেলুট দিওঁ কিন্তু সেইটোও দেখিবলৈ বেয়া নিজৰ চৰকাৰৰ লিডাৰক নিজে চেলুট কৰিছে বুলি কিন্তু সমাজৰ হৈ পেলাই মই কথাটো ক'ব বিচাৰিছোঁ হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত মই য'ত নেকি লেনে ৰেভিনিউটো চম্ভালিবৰ কাৰণে সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মোক দায়িত্বভাৰ দিছে গতিকে এখেতৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আমি আজিলৈকে 1,06,000 ফেমিলিক মাটিৰ পাট্টা দিয়া হ'ল আপুনি যদি চাই 17 বছৰত আপুনি যদি মোক প্ৰশ্ন কৰে আপোনাৰ হেৰিটো ডেটা হিচাপে 17 বছৰত বিপিএফে কিমান ফেমিলিক মাটি দিলে যদি আপুনি প্ৰশ্ন কৰে মই উত্তৰটো দিম 15,000 17 বছৰত 15,000 মানে এক বছৰত তেওঁলোকে 1,000কেও দিব পৰা নাই গতিকে আমাৰ চৰকাৰৰ দিনত আমি 1,06,000 ফেমিলিক মাটিৰ পাট্টা দিয়া হ'ল গতিকে জলজত পট আমাৰ মাজত বিপিএফ আৰু ইউপিপিএল চৰকাৰৰ মাজত হাগ্ৰামা ডাঙৰীয়া আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মাজত কি পাৰ্থক্য আছে সেইটো এটা প্ৰমাণ আজি কিমান মান ইয়াত আজি 135টা ফেমিলিক আমি মাটিৰ পাট্টা দিছোঁ আৰু আছে নেকি তেনেকুৱা আছে মানে অসমৰ আমাৰ যিটো 5টা জিলা বিটিআৰত আছে সেই 5টা জিলাৰ যিমানখিনি মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিবৰ কাৰণে আজি প্ৰস্তুত হৈ আছোঁ যাৰ কাৰণে 5 বছৰৰ ভিতৰত মাটিৰ সমস্যা আমি 100% সমাধান কৰিবলৈ ৰেডি হৈ থকা সত্ত্বেও যদি তাত মানুহটো 100% কোনো নিকা নহয় তথাপিও আমি 100% কাম কৰিবলৈ বিচাৰি আছোঁ আৰু 2025 চনৰ 15 ডিচেম্বৰত আমাৰ চৰকাৰটো উকলি যাব এই সময়লৈকে আমি 100% মাটিৰ সমস্যাটো সমাধান কৰিম বুলি এতিয়া আমি কাম কৰি আছোঁ যি মাটিৰ সমস্যাৰ কাৰণে বড়ো অনাবড়ো পলিটিকেল পাৰ্টি সৃষ্টি হ'ল যি মাটিৰ সমস্যাৰ নাম লৈ পেলাই হীৰা চৰণীয়াই 10 বছৰ এমপি হ'ল হাগ্ৰামা ডাঙৰে 15 বছৰ চিফ হ'ল তেওঁলোকে আমাক মানে বঞ্চিত কৰাই তেওঁলোকে মানে ওপৰত উঠিব পাৰিলে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত মাটিক লৈ পেলাই বড়ো অনাবড়ো বড়ো মুছলমান বড়ো আদিবাসী যেন কোনো কনফ্লিক্ট নাহে বা ভেদভাৱ নাজাগে সেইটোৰ কাৰণে কাম কৰিবলৈ আমি সদায় আগভাগ লৈ আছোঁ আৰু ইয়াত আপোনালোকক বিশেষভাৱে আমাৰ মিডিয়া ফ্ৰেণ্ডসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনালোকে যিটো মেছেজ জনসাধাৰণৰ মাজত নিছে যিটো মেছেজ আমাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীক নিছে ইয়াতকৈ আৰু ডাঙৰ মানে দায়িত্বভাৰ লংটা আমাৰ অসমত বা বিটিআৰত বিচাৰি নাপায় লোকসভা নিৰ্বাচন লোকসভাটোতো আমি 1000% আমি আজি জিকিয়ে আছোঁ আমাৰ কথাটো হ'ল NDA চৰকাৰ আকৌ হ'ব NDAৰ এটা সংগী দল হিচাপে আমাৰ UPPL দলে MP এজন আমি পঠিয়াই দিম আমি যে যিকোনো আমাৰ প্ৰশ্ন নাই আজিৰ দিনত আমাৰ আগত থিয় দিব পৰা তেনেকৈ কোনোবা ৰাজনৈতিক পাৰ্টি আছে বুলি আমি অনুভৱ কৰা নাই গতিকে আগন্তুক 5 বছৰত আমাৰ MPয়ে আমাৰ এই BTC অঞ্চলত কেনেকৈ উন্নয়নৰ কাৰণে পেকেজ আনিব পাৰে ইয়াৰহে আমি কল্পনা কৰি আছোঁ বিপিএফ আৰু সংকটত তেওঁলোকেতো অতীত হৈ গ'ল অস্তিত্ব মানে সংকট নহয় বুৰঞ্জীত লাখিলে তেওঁলোকক 10 বছৰ আৰু 17 বছৰ শব্দটো লিখা হ'ল আৰু অতীত হৈ গৈছে নাই আজিও দাবী কৰি আছে যে তেওঁ টিকট পাব আৰু লোকসভা নিৰ্বাচন কোকৰাঝাৰ জিতি যাব তেওঁ টিকট পাবৰ কথাটো কেনেকৈ কাৰ পৰা পাবহি তেওঁতো নিজে অকলশৰীয়া আৰু কাৰ ওপৰত তেওঁ নিৰ্ভৰ কৰি পেলাই পাবৰ কথাটো আহিব চাৰ্টিফিকেটৰ কথাটো সেইটো হাইকোৰ্ট সুপ্ৰিম কোৰ্টেহে জানিব আমি নাজানো কিন্তু আমাৰ কাৰণে ইছ্যু নহয় নৱশৰণীয়া আৰু হাগ্ৰামা ডাঙৰে ইছ্যুৱে নহয় মই হাগ্ৰামাকটো এটা কথাই ক'ব বিচাৰোঁ সদায় আমাৰ অসমীয়া সমাজত বড়ো সমাজত এটা ছিষ্টেম আছে যেনেকৈ আমি আলু খেতি কৰোঁ আলুটো অহা বছৰ আকৌ ৰুব লাগিব নহয় তাৰ কাৰণে আমি বিধান হিচাপে ওপৰত চাং বনাই ৰাখি থৈ দিয়ে তাৰে মাজত এটা দুটা গেলি পচি যায় সেই গেলি পচি যোৱা আলুখিনি বাছি পেলাই আমি বাহিৰত পেলাই দিওঁ এই বাহিৰত পেলাই দিয়া আমাৰ গেলা আলুটো সিহঁতে লৈ পেলাই নতুন এটা আলু গছ মানে হেৰি ৰুবলৈ কাৰণে প্ৰস্তুত হৈ আছে গেলা আলুটো জানো কিবা ফল দিব পাৰে গতিকে একো আমাৰ কাৰণে ইচ্ছা নহয় जायगायाव BTC शिडुल एरियायाव जाय रावा जोंनि 90 फारिलायाव हाबनानै जोंनि हिन्दी बा नेपाली
बेंगलि जि माने 22टा लेंगुवेज दङ आरो संबिधान रिकगनाइज होनाय बे हिसाबै जोंनि खुनु माने बेयाव फार्स्ट लेंगुवेज सेकेन्ड लेंगुवेज बिदि खोथा गैया बिदि हिसाबैथ' फार्स्ट लेंगुवेज जाथारनांगौथ' जोङो एसामिस बा हारसा बेयाव एसामिस लेंगुवेज होननानै जों दुखु मोन्दों जे जोंनि क'क्राझार बायदि जायगायाव बिदि जानायखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय माने गोबां दुखु फोरमायो आरो जों माने बुंनो सानो जे जोङो दिनै सानसेखौ बे दिनै 8 फेब्रुवारि बे सानसेखौ कनसिडार खालामनानै गाबोन फुंनि गेजेराव जुदि बेखौ सोलायाबा जोंनिफ्राय हयथ' जों बुंनो हायो माबा मोनसे स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन बेयो जोंनि हाइकमान्डनिफ्राय जोंनि अर्डार आरो जों थांनाय समफोरावबो जितु क'क्राझार बायदि जायगायाव जोंनि जोंनि इडुकेसन डिपार्टमेन्टआव जों थांनाय समफोराव बेयाव एसामिस लेंगुवेज अनलि एसामिस लेंगुवेज बा इंलिसाव लिरनाय थानायखाय जोङो बेयाव बर' लेंगुवेजाव लिरनाय गैयिनि बेयाव जों खोमानाय जादोंमोन थांनाय समफोरावबो जों बेखौ जों मावफुंनो हादों बे हिसाबै जों बेथ' टेम्परारि मोनसे मेलासो जाय मेलाया 8 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 18 फेब्रुवारिसिम जागोन बे मेलाखौ दिनैनिफ्राय जागायनानै 8 जितु लांनो सानदों बिथांमोना जुदि जोंनि बुंनाय मथे बा बेयाव जुदि बर' भाषायाव जुदि बा बेनार पस्टार जुदि गेटफोरनि जुदि माबाखौ बर' भाषायाव होआब्ला बर' रावाव होआब्ला जोंनिफ्राय स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन बेनो हाग्रामा डाঙৰীয়াৰ নেতৃত্বত বড় এটা প্ৰতিক্ৰিয়া আনি আমাৰ মাজত যিটো ব্লাডছেড সৃষ্টি হৈ গ'ল কোনে কৰিছে সেইটো আমি ক'বলৈ প্ৰয়োজন নাই বড় মুছলমানৰ মাজত ব্লাডছেড হৈ গ'ল বড় আদিবাসীৰ মাজত ব্লাডছেড হৈ গ'ল বড়ৰ মাজত ব্লাডছেড হৈ গ'ল এজনী মাৰ দুজনী যদি বাই ভনী আছে ছোৱালী আছে সিহঁতে বিয়া হোৱাৰ পাছত এজনে আনজনৰ ঘৰলৈ অহা যোৱা কৰিব নোৱাৰা হৈ গ'ল তেনেকুৱা পৰিস্থিতিটো সৃষ্টি কৰিছিল তেতিয়া 17 বছৰত আমাৰ হীৰাপুৰ চৰণীয়া আৰু হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্ব কোনো এজন ব্যক্তিক বিটিআৰত হীৰা চৰণীয়াই ইমানখিনি মাটি কিন্তু দিব পৰা নাই স্বয়ং হাগ্ৰামাই বড়োসকলৰ নাম গুণ লয় পলিটিক্যাল বিপিএফ হিসাবে পলিটিক্যাল পার্টি সৃষ্টি কৰিলে আৰু বিটিআৰটো চলালে বা বিটিচিটো চলালে তেওঁ 17 বছৰত কেৱল মাত্ৰ 15,000 ব্যক্তিকে মাটিৰ পাট্টা দিব সক্ষম হৈছিল হট ইচ্ছা নাছিল দিবলৈ যাৰ কাৰণে দিয়াও নাছিল 2006 চনতে তেওঁলোকৰ মাটিটো এছডিএলএছে পাছ কৰি দিছিল 2006 চনত কিন্তু 2007 চনত মই নিজে ষ্টাডি কৰিছো আমাৰ দাদা আছে মই নিজে ষ্টাডি কৰিছো 2007 চনত তেওঁলোকৰ ফাইলটো কাম্পা বৰগেৰে মানে জ্বলাই দিছিল চাওঁদমন কিন্তু লাকিলি এখেতৰ হাতত কিবা এটা আমাৰ সাৰ্কল অফিচাৰৰ লিখনি আছে সেইটো প্ৰমাণটো চাই পেলাই আমি সেই মাটিটো দিবলৈ আজি সক্ষম হৈছো আৰু আমাৰ দিনত আজি পিজিআৰ ভিজিআৰ যি মাটিয়ে নহওক কিয় 3 বছৰত আমি 1,06,000 ফেমিলিক মাটিৰ পাট্টা দিলো 3 বছৰত কিন্তু হাগ্ৰামাই 17 বছৰত 15,000 ব্যক্তিকে মাটি দিছিল কিমানটা ফেমিলি কোনটো জাতিৰ পৰা দিয়া হয় ইয়াৰ তথ্যও আমাৰ লগত আছে रायजो राजाफोरखौ खुलुमहरबाय दिनै जों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों जोबोद मोजां बाथ्रा गोबाव समनिफ्राय बे नबसरनायनि बाथ्राखौ लानानै सावरायबोबाय थानाय जादों दा गोबां प्रश्न खालामबाय थादोंमोन बे नबसरनाया इलेक्सन गेलेबावगोन नामा बे बाथ्रा बे सोंथिया गोबां कर'नानिफ्राय फैदों बुंदों ओरैबायदि जों बुंबायदोंमोन जे नबसरनाया इलेक्सन गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ उइद्र' खालाम जाजोब्बाय दा गथे बे फैगौ लकसभा इलेक्सनाव एमपि हिसाबै कन्टेस्ट खालामनो हालिया ट्राइबेल रिजार्भ सिटआव जों बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादोंमोन दा बिनि गेजेरावबो नबसरनाया गावबो निजे बुंबाय थादोंमोन जे आंखौ जेबो खालामनो हाया आंखौ जेबो लरेट समाव हाया बेबायदि बाथ्रा दुगा बुंबाय थादोंमोन दा बिनि खोथाखौ लानानै हयथ' जोंनि मानसिफ्रा बुजिख'नो हायियाव बुंदोंमोन जे माने नबसरनाया इलेक्सन गेलेबावोब्ला
बिनि रेसपन्सिबोला सोर जागोन बिदि बाथ्रा माखासे बुंनाय जादोंमोन दा जाय हक नब सरनाया जे इलेक्सन गेलेनो हाला बियो 2023 नि 28 फेब्रुवारियाव बे क्लियार जाखादों जे बे जे इलेक्सन गेलेनो हाला माने बे समाव गासिबो सार्टिफिकेटखौ उइथड्र खालामनानै लाखादों WBDC-आ जेसेबां सार्टिफिकेट सरनियाफोरनो होनाय दं इनक्लुडिं नब सरनिया बेखौ उइथड्र खालामनानै लाखादों दा फैयै फैयै आरोबाव जे नब सरनिया जे गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जाबाय बे जिनिसा दिनै कनफार्म जाबाय जे WPDBC नि थ्रुयै दानाय जाने सिकिउरिटि कमिटि बे सिकिउरिटि कमिटिया लेटेस्ट मोनसे अर्डार होबाय दाखालि आगोलाव हाइकर्टआव बुंदोंमोन जे नब सरनानि जायनि सार्टिफिकेट बे बर' कसारि नङा होननानै बुंदोंमोन दा बिनि उनाव दा लेटेस्ट माने नब सरनानि जायनि सार्टिफिकेट बे जे बर' कसारि लानानै माने गावनि सिनायथिखौ माने होदोंमोन आरो बे जे ट्राइबेल रिजार्भ समस्टिनिफ्राय MP जादोंमोन दा बिनि एगेन्स्टै दिनै रोखा खालामना होबाय जे बे बर' कसारि नङा बेखौबो होनखानाय जाबाय आरो लोगोसे बिनि जायनाखि सार्टिफिकेट बर' कसारि लानानै माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ जायनाखि सार्टिफिकेट होदों बेनो बर' कसारि हिसाबै आरो बेखौ जे तामुलपुरनि सिभिल लिस्टआव काउन्टार साइन खालामदोंमोन बे सार्टिफिकेटखौ दिनै सिकिउरिटि कमिटिया केन्सेल खालामबाय होननानै स्पष्ट रोखा बुंनाय जाबाय दा गथे बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय दा बे इलेक्सन गेलेनाय गेलेयैयाथ' बिदि दा बाथ्रा नंलिया बेथ' गेले हाखालिया दा बियो गाव बोरै इलेक्सन गेलेनाय बिदि प्रश्न नङा दा बियो गावखौ बोरै बासायो बेसो बिनि प्रश्न दिनै गावखौ बे पानिशमेन्टनिफ्राय बोरै बासायनो दा बेसो बे गिदिर प्रश्न जाबाय बियो हयथ' दिनै बे माने सार्टिफिकेट केन्सेल जानायनि उनाव बिनि MP थांसिगोन आरो बिनि MP थांनायनि उनाव बिनि जायनाखि गभर्नमेन्टखौ थगायनानै बेथन लानाय आदार बेनिफिट जेसेबां लादोंमोन बेखौ बे रिफान्ड खालामजोबनांसिगोन दा बे पर्यायावसो फैबाय दा गथिखे गावखौ बोरै बासायो दा एकमात्र उफाया बेखौसो बे नागिरनांगौ दा बे माने बेहा दस्रा जेबो सिन्था गैया दस्रा जेबो राहा गैया बे इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौनो बे सिन्था खालामनो हाया दा बे गथिखे जोंनि थाखाय बे गिदिर मोनसे देरहानाय मोजां बाथ्रा दा आङो बयबो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौ धन्यबाद होयो दा बयबो जे खोब खस्थ' खालामदों दा दिनै जोंनि बे माने नब सरनानि बेरेखायै जायनाखि डकुमेन्टस नागिरनाय बिनि हानि डकुमेन्टस गावनि डिग्लिफारनि जायनाखि हानि डकुमेन्टस आरो नब सरनानि स्कुलाव फरायनाय डकुमेन्टस आरो लोगोसे लेगिस डाटा ओमफ्राय बिनि बिफा लक्षिकान्त माने हरकस बिनि आसाम रेजिमेन्टआव जा साख्रि मावनाय बिनि गासिबो डकुमेन्टसखौ जोंनिया तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनि मावग्राफोर जेरै जगेन बसुमतारी बानेश्वर बसुमतारी ओमफ्राय गणेश नार्जारी बिथांमोना हरदों बिथांमोना नागिरना हरदों जोंजोंनो गुदिनिफ्रायनो बे जनजाति सुरक्षा मन्चआव दंफैयो ओंखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो लोगोसे जों जे बिराद खस्थ' खालामबाय माने दिनैसिम जों 10 बोसोरानो जानोसै नब सरनानि बेरेखा जुजि आरो बे 10 बोसोर जुजिनाय समाव जे जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जे गोबां खस्थ' खालामबाय लटारि गेलेनायनि गेजेरजों जों फैसा बुथुमनो गोनां जाबाय सोरबा नै जोंहा रावखुंगुर बसुमतारी दा बिथाङा सेरफांगुरि जायगायाव प्रदीप ब्रह्म ज' लोगो लालायनानै एखेबारे औवा फानलायनानै सोमोन्दो जोंनि बे नब सरनानिखौ केस होनायाव बिसोर मदद खालामबाय जोबोद धन्यबाद बाथ्रा आरो जोंहा नैबे जोंहा प्रणब ब्रह्ममोन धन्यबाद होनांगौ बाथ्रा आरो लोगोसे जोंहा माने बिजनीनि गोजोनथाव ब्रह्म जोंमा स्कुलनि प्रिन्सिपाल दा बिथाङाबो खोब खस्थ' खालामनानै साख्रियाव दंब्लाबो जोंजों खोब जगाजग खालामबायदों जनजाति सुरक्षा मन्चजों माने फाइनान्सियेलिबो जोंनो हेल्प खालामदों आरो लोगोसे जोंहा उदालगुरिनिफ्राय गोबां दङ जोंहा बिदिनो समेस्वर बसुमतारीयाबो जोंखौ सम सम बिदिनो माने हेल्प खालामदों लोगो लाफादों आरो जोंना सेक्रेटारि जयन्त बर' बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन बिथाङाबो खोब माने साख्रि गोनांब्लाबो रिस्क लानानै जयन्त बर' बिथाङा गिदिर स्टेन्डार्डआव जे जोंजों गसंथाबोदों जनजाति सुरक्षा मन्चखौ नागाराखै बेखौ जों जोबोद गोरबोजों माने धन्यबाद होयो दा बिथाङा फैनो नागिरदोंमोन दिनै फैनो हानाय जायाखिसै दा राजेन माने बसुमतारी
बिथांमोनाबो सोब जोंखौ सहाय होनाय दा जों धन्यबाद होयो जेसेबां जोंनि कर्मि जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि बयबो धन्यबाद होथाव आरो बेजों लोगोसे जाय जोंनि बे माने माबाखौ नब सरनियानि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होननानै जों जे माने कमप्लेन होबाय बे कमप्लेन होग्रा जनकलाल बसुमतारी माने आदा बिथांखौबो जोङो माने खोब बे बोराय बैसोआवबो जे खस्थ' खालामदों थांलाय फैलाय खालामबाय दं बेखौ जोङो अरायबो जोङो गोसोआव लागोन धन्यबाद होयो दा जोङो प्रथम जोङो माने लिगेल साइडखौ नायनानै कर्टनि जायनाखि माखासे बिथोनफोर जों बेखौ नायनानै उकिलनि बिथोन जों बेखौ लानानै जों प्रथमावनो जोङो 2019 नि 11 जुन दा जों बेखौ माने फार्स्ट सिकिउरिटि कमिटियाव जों साबमिट खालामनाय जादों सिकिउरिटि कमिटियाव माने नैबे लेखा आं रिसिभ खालामनानै लाना फैनाय जादों बे जों रिसिभ खालामनानै लाना फैनाय जों आदा जनकलाल आं जों ओरै ज' थांलायनानै गासैबो जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि ओमफ्राय जोंहा गोजोनथाव ब्रह्म बिथां ओमफ्राय जोंहा गणेश बसुमतारी जेरै ट्रेजारार दा जों ज' थांलायनानै कंग्रेसनि MLA बे समाव बिथाङानो चेयारमेनमोन बिथाङा माबानि चेयारमेन SC ST वेलफेयार कमिटि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि दा बिनिनो बे चेयारमेनमोन दा बेनो साबमिट खालामनायनि उनाव बिथाङा प्रसेस खालामदों दा बिथाङा प्रसेस खालामनानै सिकिउरिटि कमिटि दाबाय ओमफ्राय जेब्ला सिकिउरिटि कमिटि जायो जों अब्ला जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै जावले जावले जोङो आदा जनकलाल जोङो सन्दन ब्रह्मखौ लोगो लाफालायनानै माने WPT बिसिनि सेक्रेटारि बिनिता पेगुखौ गावनि चेम्बाराव लिंहरनानै जावले जावले सावरायदों जोङो आरो बिनिता पेगुनि न'आव जों थांनानै जावले जावले सावरायदों दा गासिबो रिपर्टआ जाजोब्बाय फाइनाल गासिबो जाजोब्बाय सिकिउरिटि कमिटिया रिपर्ट खालामजोब्बाय गासिबो इनकुवारि खालामजोब्बाय मोनजोब्बाय बे जे बर' कसारि नङा बिनि सार्टिफिकेटआ जे इनभेलिड नब सरनिया जे थगायनानै जे बर' कसारि परिचय लानानै जे बर' कसारि सार्टिफिकेट लादों बे इलिगेल बे जिनिसा गासिबो माने खबराव फैखानाय लेखा डकुमेन्टसआव गासिबो फैखाजोबनाय दा बेखौनो सिकिउरिटि कमिटियाबो माने रिपर्टआवबो होखाजोब्बाय खिन्थु फर्मेलि बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जायाखै लेट जादों जों बेखौनो केन्सेल खालामनांगौ होननानै जावले जावले थांबाय थानाय जादोंमोन रायलायबाय थानाय जादोंमोन केन्सेल खालामनाय जायाखिसै दा खिन्थु दिनै फैयै फैयै गेजेराव माने लेट जानायखाय कर्टआवबो थांनाय जाबाय दा नैबे अबस्थायाव दिनै फैनानै दिनै समाव सिकिउरिटि जानाय कमिटिनि रिपर्ट बेखौ बेस खालामनानै बे जोंना सिकिउरिटि कमिटिया दा माने बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय बे गिदिर देरनाय बर' जाथिनि थाखाय जोङो रंजायो बर' जाथिनि थाखाय बर' जाथिया आरो रंजानो गोनां मानोना जोङो 10 बोसोर बे जोंनि रिजार्भ समस्ति MP नायरोजाल' मोनसेल' MP सिट जों बेखौ मालायनो हगारनानै होनाय जादोंमोन जोङो बेखौ माबानो रोङाखैमोन मोनफिननांगौ होननानै जों मानसिया जुजिनो रोङाखैमोन दा जों जे बयबो ज' ज' जुजिलायनानै मोनफिनथारनांगौ होननानै जाथिनि सेन्टिमेन्टखौ लालायनानै मावनाय जादों आरो जेसेबां जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जोंनो डनेसन हरदों हेल्प होदों जों बिसोरखौबो धन्यबाद होयो बयखौबो आरो जों जाथिनि अलखद टाइमाव जों बयबो गाबथालायनांगोन रावखौबो जों गाज्रि दोनलायनाय दाय होलायनाय जोंनि गेजेराव बे फैनो नाङा जों बयबो जाथिनि इस्युआव जों गाबथानांगौ जाथिखौ जों माने बासायनांगौ आरो जों जातिखौ खुनुदिन जोङो माने अलखद गोलैनायखौ जों खुनुदिन सैज्य खालामनो हाया दा गतिके दिनै जों जानाखि खामानि मावबाय बे जनजाति सुरक्षा मन्थ्रिया गुदिनिफ्रायनो जानाखि नाजा फैनानै देरहाबाय बे गिदिर माने देरहानाय दा बेनि थाखाय बयखौबो धन्यबाद होयो आरो आरोबाव आङो आदा जनकलाल बसुमतारी जे बे बैसो समावबो बे खस्थ' खालामदों नागाराखै जोंजों मावफुबाय थादों ज' ज'नो जोंबो बिथांखौ दासिमबो लाफानानै बाहायबाय थायो आरो जोंहा दासिमबो गोबां केस दं जोंहा जे जों बे डेलिमिटेसनाव जों केस होदों बे क'क्राझार माखासे समस्तिखौ ओमफ्राय उदालगुरि समस्ति ओमफ्राय टटेल जानाखि माबा BTC समस्तियाव 15टा बानायनायनि गेजेराव जोंनो 6टाल' होनाय बेखौ जों चेलेन्ज खालामनानै केस होदों ओमफ्राय उदालगुरि दरं बे समस्तिखौ ट्राइबेल रिजार्भ समस्ति होनांगौ एस पार कनस्टिटिउसनेल प्रभिजन बेखौ होननानै जों केस होदों बेयाव जों दा ज' बयबो दंलायलायो जों दा सानसुमा माने अमरसिं ब्रह्म जों ज' दंलायलायो आरो ज' मावबाय थागोन आरो जों ज' मावलायनांगोन दा बाथ्राया जाबाय जोङो नैबे सरनियानि खेथ्रआव सरनियाफोरनि खेथ्रआव दा सरनियाफोरनि सार्टिफिकेटआ जे उइद्र' खालामजोब्बाय बिसोरनि सार्टिफिकेटआ सोलिलिया बे जिनिसखौ जोङो माबायावनो होनाय जादों
PL केस नं 30/2019 बेखौ जोङो होनाय जादों जेब्लानाखि 2018 आव 5 जुन खालि बे सरनियाफोरनो कसारि रिटार्न सार्टिफिकेट होनांगौ होनना बुंदोंमोन अब्ला बयबो सरनियाफोरा कसारि रिटार्न सार्टिफिकेट मोनदोंमोन दा बेखौ लानानै जों माने PL होनाय जादों दा बेयाव जोंहा कक्लाबारिनि जायनाखि एडुकेटेड माने आनएमप्लयड इउथ एस'सिएशन दं दा बिनि माबा जाहैबाय प्रेसिडेन्ट जाबाय रन्जित बसुमतारी ओमफ्राय लोगोसे सेक्रेटारि सुबेस्वर सरगियारि दा बिथांमोनखौ लाफानानै जनवाला बसुमतारी ओमफ्राय दावराव दैखोम नार्जारी ज'नो बे PL केसखौ होनाय जादों आरो बे केस होनायनि रिजाल्ट हिसाबै थांनाय 2023 नि 28 फेब्रुवारियाव अर्डार दिहुननाय जाबाय जे सरनियाफोरनो जेसेबां कसारि बा बर' कसारि सार्टिफिकेट होनाय बे गासिबो सोलिजोबला इनभेलिड जाबाय दा बिसोर बेखौ लानानै माने साख्रि बाख्रिबो नागिरनो हालिया एडमिसनबो लानो हालिया बे रोखोम मोनसे अर्डार होनाय जाबाय आरो बे जोंनि थाखाय माने बर'फोरनि थाखाय बुंनो थाङोब्ला गावनि ट्राइबेलनि सिनायथिखौ उद्धार खालामनायनि रैखा खालामनायनि बे मोनसे गिदिर जोंनि माने देरहानाय जागोन बियो दा हयथ' आगोलाव सरनियाफोरनो बर' कसारि आरो कसारि सार्टिफिकेट होबाय थादोंमोन दा बेयावनो नब सरनियाबो सार्टिफिकेट बर' कसारि मोनफादोंमोन दा बिनि सार्टिफिकेटआबो बे केसजोंनो उइद्र' जाफाखादों बे केसजोंनो बियो माने इनभेलिड जाखादों बे केस देरहानाय लोगो लोगोनो जोङो नब सरनियानि जायनाखि MP गेलेनाय बेयावनो माने बेहा माने माबा जाखादों बेहा बे गेलेनो हाया बेबायदि मोनसे नैबे अर्डारनिफ्राय जों मोनखादों दा गथिखे जों बै समावनो बुंखादोंमोन नब सरनिया MP गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ उइद्र' जाबाय बे इनभेलिड जाबाय आरो जेसेबां सरनियाफोर सार्टिफिकेट लानानै दङ बर' कसारि एबा कसारि होननानै सुबिदा लानाय बिसोरो बेजों सोलिला ओमफ्राय दा नब सरनिया जेरै MP दानजासिगोन बेनि माने बेनिफिटफ्रा रिटार्न जाफिनजोबनांसिगोन दा बेबादिनो दा नैबे केसनि दारै जाय सरनियाफ्रा बर' कसारि एबा कसारि नाम लानानै सोरबा माने गेसनि एजेन्सि लादों सोरबा माने माबानि थाव दिफुनि एजेन्सि लादों बा गुबुन गुबुन बेनिफिट लादों दा बेखौ जुदि जोङो दा कमप्लेन होयोब्ला बिसोरबो दानजागोन बिसोर मोननाय नङा दा जोङो आंजों अनेक मानसि जगाजग लादों दा बे जायफ्रा माने ट्राइबेल नङाफ्रा माने गेस एजेन्सि लादोंमोन दा जाय असे ट्राइबेल बर' फिसा बेबो माने एप्लाइ खालामदोंमोन दा खिन्थु बेखौ दाननानै दा दस्रा मानसि लस हरनाय मानसिनो होदों दा बिनि सायाव रिपर्टआ जों फैगासिनो दं दा बिथाङा दिनै केस होबाय हाइकर्टआव आं बिथांनोबो माखासे डकुमेन्टबो हरनाय जाबाय आरो दा माने बिथाङा जगाजग लागासिनो दं दा जों बेबादिनो जुदि आरोबाव नैबे केसनि थ्रुयै जों जुदि आरोबाव बे सोरबा साख्रि लानाय दंब्ला ट्राइबेल माने सिटआव बे साख्रि लानायफोरखौ जों दाननो थाखाय जों कमप्लेन होनांगौ केस होनांगौ अब्लानो बिसोरनि साख्रियाबो थांगोन दा जों बेखौनो मावनांगौ सोरबा अफिसारानो जाथों सोरबा माने अफिसार नङै जाथों जायफ्रा साख्रि लादों बा गेस एजेन्सि बा माने पेट्रल पाम्पनि जायखिया लाइसेन्स लानानै दङ बिसोरखौ जों जुदि सोरबा मिथिदोंब्ला जों जुदि कमप्लेन होयोब्ला जोङो बिसोरनि माने माबाखौ जोङो दाननानै होनो हायो दा नैबे हाइकर्टनि अर्डारानो दंखायो जोंहा जिहेतु दा बे हिसाबै जों बेखौ हायो दा जों बेखौ खालामनांगौ दा बेजों लोगोसे जोंहा मोनसेल' माबाया बेनो बुंनांगौआ बेनो जे सरनियाफ्रा सार्टिफिकेट दानजानायनि थाखाय जों दायनिगिरि नङा बिथांमोना ST नंखाया ST नङै हिसाबै बिसोरो बर' कसारि नाम लानो सार्टिफिकेट लादोंमोन एबा कसारि नाम लानो सार्टिफिकेट लादोंमोन दा आयेना बिदि थोना नोङो अबेबा मोनसे माने ट्राइबेल जाथियाव हाबसननानै ट्राइबेल नङै मानसिखौ माने सार्टिफिकेट होनाय बे इलिगेल आयेन बिरुद्दि दा सरनियाफ्रा जुदि ट्राइबेल मोनब्ला बिथांमोना मोनथाममोन सार्टिफिकेटआ जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैयामोन आरो जुदि बिसोर ट्राइबेल जुदि जायोब्ला ट्राइबेल जानानै सार्टिफिकेट लायोब्ला जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बर' कसारि नङाग्रा बर' कसारि सार्टिफिकेट लानाय कसारि नङाग्रा कसारि सार्टिफिकेट लानाय सोरबा राभा नङाग्रा राभानि सार्टिफिकेट लानाय बे इलिगेल आयेन बिरुद्दि बेखौ केस होखागोन आरो जोंल' नङा जों नङाब्लाबो सोरबा कनसियास मानसि दंब्ला सोरबा ट्राइबेलनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि दंब्ला बेबो केस होखागोन बे स्वाभाबिकखा ओंखायनो दिनै जों जायनाखि केस होबाय जों देरहाबाय बे देरहानायाव सरनियाफ्रा जोंखौ गाज्रि मोननांगौनि बोराबनांगौ बाथ्रा गैया बे लिगेल मेटार बे कनस्टिटिउसनेल मेटार बे आरो आयेननि बाथ्रा बे दा जों आयेननि बाथ्राखौ लानानैसो जों केस होनाय जादों दा आङो बेखौनो रायजो राजाफोरनोबो बुंनाय जाबाय जे कनफार्म जाबाय रायजो राजाफोर जे नब सरनिया इलेक्सन गेलेनो हाला बे एखे 100% सियर आरो बेखौ लानानै जों गोनो गोथो जानो नाङा गेलेगोनदां माबागोनदां साननो नाङा बे गेले हाला जों बेखौ जावले जावले बुंगोन आरो बुंबाय थागोन आगोलनिफ्रायनो
आरो जों खुनु दिन मिसा खोथा बुङा रायजोफोरखौ जों सब समाय सैथो खोथा बुंनानै मोजां प्रपार अवे जों जाहाथे दैदेनलांनो हायो जों बेखौसो सिन्था खालामो बे गोरिब गुन्द्रा बर' जाथि बे गोरिब गुन्द्रा बर' जाथिया दिनै मालायजों नाख्रेब जागासिनो दं थगायजागासिनो दङ दा बेखौ जों मानसिफ्रा माने बासायनो थाखाय गोरिब गुन्द्रा हारिखौ बासायनो थाखाय जों जे गाबथानांगौ नांथानांगौ बेनि थाखाय जों दिनै बयबो रिक्स लालायनानै जों मोदोम गुदुं जानानै मावबोदों दा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ नबसरनाय जानाखि MP बेखौ दाननांगौ होननानै जों जुजिनाया हाइकर्टआवबो जों जुजिदों आरो इभेन जों हाइकर्टआव बादैबो जों आरो सुप्रिम कर्टआवबो जों जुजिदों जों हाइकर्ट सुप्रिम कर्ट जों बेयाव माने जुजिनानै थांदों केस हैदों आरो दासिमबो माने सुप्रिम कर्टआव जोंहा केस दं बे केसखौ जनजाति सुरक्षा मन्चआ दावराव दैखां नार्जारिनि नामावनो होनाय जादों दा दावराव दैखां नार्जारिनि नामावनो दाबो सुप्रिम कर्टआव नबसरनाय एगेन्सै दा केस दं जोंहा दा जों बेखौ दा स्ल' प्रफाइलाव लांनाय जादों स्ल' प्रफाइलाव लांनाय जानायनि खारना जाहैबाय जे नैबे सिकिउरिटि कमिटिया जिहेतु माने बिनि सार्टिफिकेटखौ माने नायगासिनो दं बे हिसाबै बेखौनो रिजाल्टखौ जों नेनानै सुप्रिम कर्टनि केसखौ जों माने स्ल' प्रफाइलाव दोनथ'बाय थानाय जादों दासिमबो माने केसा दङ दा गथे जों उकिलजों रायलायगोन बे केसखौ जों दा बेखौ नांजायाबाबो जासिगोन जिहेतु माने दिनै माने सिकिउरिटि कमिटिया बिनि माने सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरबाय जेला जोङो बेखौ उकिलजों रायलायनानै सुप्रिम कर्टनि केसखौ जों बेयाव दोनथ'सिगोन जों बेखौ सानदों आरो जों जायनाखि मोदोम गुदुं जानानै मावबोगासिनो दं बिसोरबो जों ज' लोगो लालायनानै मावलांबाय थागोन आं बेखौनो बुङो आरो बेखौ बुंनानै आं बयबो रायजोखौ खुलुमहरनाय जायो गोजोन्थों।